खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 16 डिसेम्बर 2024 मायथाइनिफ्राय 22 डिसेम्बर 2024 मायथाइसिम सप्तायारि राशिफलनि सायाव भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। बे सप्ताया नोंथांनि थाखाय जौगानाय गाहायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा माखासे नखरारि जेंनाफोराव जेथो नांनो हागौ। सम्पथि बायदिखौ लानानै नखराव नांलाय खमलाय जानो हागौ। नखराव मोनसे जाब्रबथायारि जाथाय जानो हागौ। बे सप्तायाव नोंथाङा गोबां थासारिफोराव लाजि फोनांजानायजों मोगा-मोगि जानांनो हागौ। बे सप्तायाव नोंथांनि बिबुंथिखौ सामलायनाया जोबोद गोनांथार। नङाब्ला नोंथाङा मोनसे गिदिर बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनो हागौ। गारि सालायनाय समाव सांग्रां जा, नङाब्ला नोंथाङा जाब्रबथायनि बोलि जानो हागौ बायदि बायदि। वृषभ राशि। बे सप्ताया नोंथांनि थाखाय मोजां जागोन। बे सप्तायाव नोंथाङा नोंथांनि नखरजों बायजोआव थांनो हागौ। लोगोसे नखरनि आबहावायाबो मोजां जागोन। नोंथांनि मान-सन्माना बांगोन। नोंथाङा नखरनि मोजांनि थाखाय मोनसे गिदिर थिरांथा लानो हागोन। गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय नखरारि जेंनाखौ बे सप्तायाव फोजोबनाय जागोन। नखराव गोथार खामानि जागोन। नखराव गावजों गाव गोरोबलायनाय नुनो मोनगोन। गोसोआ धोरोमारि सानथौनि फारसे गोसो गोग्लैगोन। मिथुन राशि। बे सप्ताया मिथुन राशिनि थाखाय जोबोद मोजां जानो थांगासिनो दं। नोंथांनि सानथांखि खालामनाय हाबाफोरा आबुं जागोन। बे सप्तायाव नोंथाङा नखरजों रंजानायनि बुब्लिफोर बारहोगोन। नोंथांनि गोसोआ सिरि जागोन। बे सप्तायाव नखरजों नोंथाङा बोथोरखौ रंजानो थाखाय गोलाव दावबायनो हागोन। फैबाय थानाय समाव नखरजों नोंथांनि सोमोन्दोआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। बिसि आरो गथ'फोरजों सोलिबाय थानाय गोरोबलायैफोरा सुस्रांजागोन। नोंथाङा बे सप्तायाव नखरनि सिगाङाव गावनि गोसोखौ फोरमायनो हागोन, जेराव नोंथाङा नखरनि आबुं मदद मोनगोन। कर्क राशि। बे सप्ताया जेंनाजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा गोसोआरि महरै गोब्राब जानो हागौ। जायखिजाया सानथावै जाथायनि जाहोनाव गासै नखरनि आबहावाया दावराव-दावसि जागोन। लोगोसे माखासे थासारिफोराव नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांनि साननायजों गोरोबनाय नुनो मोननाय नङा, जायनि जाहोनाव नखराव गावजों गाव गोरोबलायैनि थासारि सोमजिनो हागौ। सिंह राशि। बे सप्ताया नोंथांनि थाखाय गोब्राब नाजानायजों बुंफबनाय जागोन। मेंनो रोङै नाजानायनि उनावबो नोंथाङा बे सप्तानि बागै साननाय खामानियाव जाफुंसार जानो हानायनि सायाव सन्देह दं। गोसोआ जिरायनाय गैयै जागोन। नखराव सोरनिबा आखुजों नोंथांनि गोसोआ दुखु मोननो हागौ। नखराव फारागथि सोमजिगोन। नोंथांनि बिसिया नखरनि सोद्रोमाफोरजों नखरनि बाथ्राफोरखौ लानानै नांज्लायनो हागौ। बेनिखायनो नोंथांनि बिबुंथियाव सांग्रां था। दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। बे सप्तायाव नोंथाङा जोबोद सांग्रां जानांगोन। कन्या राशि। बे सप्ताया कन्या राशिनि थाखाय सरासनस्रा जागोन। माखासे जेंनाफोरनि थाखाय नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोसो होनो हानाय नङा। लोगोसे बे सप्ताया माखासे जेंनाफोरजों बुंफबनाय जागोन। बे सप्तायाव नखरारि एबा बिजिरसालिनि जेंनाफोरा नोंथांनि सिगाङाव फैनो हागौ। मोनसे गोजाम बाथ्रा दान्थेलायनाय नुजाथिगोन, जायनि जाहोनाव नोंथांनि गोसोआ जिंगा सिगोन। नोंथाङा बबेबा मोनसे थि खामानिनि थाखाय सासे थि सुबुंखौ लोगो हमनो हायो, जाय नोंथांनि खामानिखौ जाफुंहोनो हागौ। बिसिजों नांलाय-खमलाय जानो हागौ। बेयो साबसिन जागोन जुदि नोंथाङा नखरारि जायखिजाया आयदायाव बांद्राय हाबाफारि लायाब्ला साबसिन जागोन। तुला राशि। बे सप्ताया नोंथांनि थाखाय गोजोननायजों बुंफबनाय जागोन। नखराव सोरबा गोदान फैनायखौ नोंथाङा गोजोनगोन। नोंथाङा नोंथांनि गोजाम थाबथानाय रांखौ मोनफिननो हागोन, जायनि जाहोनाव नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। नखरनि बयबो नोंखौ मान होगोन। बेयो समाजारि राजखान्थियारि फोथाराव नोंथांनि मानखौ बांहोगोन। नोंथाङा समाजारि महरै मोनसे जुनिया मासि मोननो हायो। नोंथांनि आखुजों सुबुंफोरा नोंथांनि फारसे गोसो बोनो हागौ। वृश्चिक राशि। बे सप्तायाव
नोंथाङा माबा मोनसे समाजारि दान्थे-बिदान्थेयाव जेथो नांनो हागौ। सोरबा गुबुननि खामानिनि थाखाय नोंखौ दायनिगिरि खालामनो हागौ। बेरेखाफोरा नोंथांखौ खहा खालामनो हागौ। नखरनि माखासे सुबुंफोरनि नाजानायजों बेरेखा थाखोफोरा गावजों गाव गोरोबलायै खालामनायाव जाफुंसार जागोन। गावनि नखरनि गोनांथिखौ बुजि, गावनि सोमोन्दोखौ गोदै लाखि। समखौ सिनायनानै गावनि बिबुंथि आरो खामानिनि सायाव सामलायबाय था। धनु राशि। धनु राशिनि थागिबिफोरा बे सप्तायाव गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जानांनो हागौ। समाजारि आरो राजखान्थियारि फोथाराव नोंथाङा बेरेखा थाखोनि हेंथा नुनो मोनगोन। नोंथांनि बेरेखाफोरा नोंथांनि सनमानखौ गाज्रि खालामनो थाखाय नोंथांनि फारसे गाज्रि आखु दिन्थिनो हागौ। बे सप्ताया सांग्रां जानांगौ, रागा जोंनाङा। नोंथांनि आखुखौ सांग्राङै बाहाय, नङाब्ला नोंथांनि सावगारिया गोबां खहा जानो हागौ। मकर राशि। बे सप्ताया नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि सावस्रियाव मुलाम्फाखौ मोनदांगोन। गोसोआ धोरोमारि सानथौनि फारसे गोसो गोग्लैगोन। नोंथाङा नोंथांनि बिबुंथिजों सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैनो हागोन। नखराव आंगोफोरनिफ्राय मदद मोनगोन, जाहाथे नखराव धोरोमारि हाबाफारि खुंनो हायो। बिसिजों गोरोबलायनायखौ बोखारनाय जागोन। नोंथाङा बिजिरसालिनि फारसेनिफ्राय देरहागोन। नोंथांनि गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय नांलायनाया जोबगोन, जाय गोसोखौ खुसि खालामगोन। कुम्भ राशि। बे सप्ताया नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। सानथांखि खालामनाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथाङा नोंथांनि गोजाम थाबथानाय रांखौ मोनगोन। नखराव मोजां खामानि मावनायनि खाबु थागोन। नखराव सासे गोदान आलासि फैनो हागौ। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथाङा समाजारि आरो राजखान्थियारि बिथिङाव मान मोनगोन। मोनफ्रोमबो थिरांथायाव नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांजों थागोन। मीन राशि। बे सप्तायाव नोंथाङा माबा मोनसे दान्थे-बिदान्थे नांज्लायनाय बायदियाव गोग्लैनो हागौ। बेरेखा थाखोआ नोंथांखौ बिसोरनि फाव फान्दायनायनि बोलि खालामनो हागौ। दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, बिबुंथियाव सांग्रां जा। नखराव सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेखौ बोखारनो नाजा। बिसिजों फारागथिया बांनो हागौ। बे सप्तायाव गावनि मानसिफोरजों सम हगारनो नाजा, जाहाथे नखरारि सोमोन्दोआ गोरोबनाय जायो। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथि आरो सप्तायारि राशिफलखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।